बेसेबां ओमफ्राय 5,000 हरगोन। खमद्रायो 5,000आ। मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय नोंथांमोना सानो नामा जे गेमस्रि दैमारिया बहुत माने भिआइपि होननानै सानो नामा? नङा, जिबनावबो गदाय हौवा गदाय नामा बियो? लावदुम ना मादुम होनदों बियो हौवा गदाया फाग्ला। गेमस्रि दैमारिनि बिएफ लावदुम हिन्जाव गदाय लाग्रा दा बे बाथ्राखौ सोर बुंखो? नोंथांमोना नैबे भिडिअखौ A to Z जोबजासिम नायबासो बुजि मोनगोन। आङो बेनिनो सावरायनो थांगासिनो। दा फेसबुकआव आरो इउटुबाव आङो दाख्लैनिफ्राय दिनैसिम माने मोनसे भिडिअ नुगासिनो। माने बे भिडिअखौ आङो एसे आगोलनि बायदि मोनदों आरोना। दा अब्लाबो बे भिडिअखौ शेयार खालामगासिनो। माने गेमस्रि सिस्टारखौ सासे मानसिया माने जावदों आरोना। दा बे भिडिअखौ आं होनो थांगासिनो। आरो गेमस्रि सिस्टारनिल' नङा, मोननै आपडेट्स लानानै फैदों आङो नोंथांमोननि सेराव। बे भिडिअखौ नायलांबासो मिथिगोन आरोना। दा जोबजासे नायदै, रावबो कमेन्टखौ खालामथ'नाङा, भिडिअखौ जोबजासे नायनासो कमेन्ट खालामनांगौ आरोना। दा आं भिडिअखौ होलांनोसै। भिडिअखौ होनायनि सिगाङावनो गिबियावनो बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय। दा नोंथांमोननि सेराव आं नैबे क्लिपखौ होलांनोसै। बे ब्रादारा सोर, गेमस्रिखौ मा बुंखो आरोना। दा सिस्टार गेमस्रिनि बागै माबा मोनसे बुंदो, दा नायलांनोसै आरोना। दा बेखौ गासिबो होदो दै, बेनिखायसो आं आपडेट लानानै फैदों, रावबो गाज्रि मोननाङा आरोना। दा नायलांग्रोनोसै। गेमस्रियाबोखौ जावनाय जासिगोन दिनै, मोनथिबाय? नोंथांमोना कमेन्ट खालाम। सोर सोर गेमस्रिखौ मोजां मोनो आरो सोर सोर गेमस्रिनि हेटार्सफोर, मोनथिबाय? आंथ' एसेबो मोजां मोना। बांद्राय अभार स्मार्ट देखायनो नागिरो बेबो, मोनथिबाय? बहुत माने गावखौनो बहुत माने भिआइपि लाइनाव लांनो नागिरो गावखौनो, मोनथिबाय? बिराद माने बहुत स्टाइल देखायो। नोंथांमोना सानो नामा जे गेमस्रि दैमारिया बहुत माने भिआइपि होननानै सानो नामा? नङा, जिबनावबो दासान भिआइपिसो। जोंबो देखायनो हायो मबाइलावहाय भिआइपिखौ, खिन्थु जों देखाया, बिसोरबायदि देखाया जोङो, मोनथिबाय? नोङो बियो गेमस्रि दैमारिया बेसे मोनो गावनि प्रडाक्सनाव? गेमस्रि दैमारि चेनेलावहाय बेसे मोनो? हा, बै फाग्ला बे गावनि हौवा गदायखौ लानानैसो दुगाबे, मोनथिबाय? बे सोर फाग्ला, बैयो हिनजाव गोनांखा सोर दंमोनलाय सासे, बेनिया माबा हौवा गदाय ना मा गदाय होनदों बियो? हौवा गदाय नामा बियो? लावदुम ना मादुम होनदों बियो हौवा गदाया फाग्ला। बेबोथ' बिराद माने बेखौ लानानै बहुत गोरा देखायनो नागिरो जोंना गेमस्रि आब'आहाय, खिन्थु खामानि गैया। बेसेबां मा देखायनो, नैहाय गणेशगुरियाव नुयो, डाउन टाउनाव नुयो माब्लाबा। लावदुमा फाग्ला बियो गावनि माबाखौनो मा होनो, फरचुनारनि मा होनो बियो, इन्सुरेन्सखौनो फाग्ला बियो रिनिउ खालामनानै लानो हाया। आरो बेलाय मा देखायो बेलाय, मोनथिबाय? लावदुमनि फरचुनार इन्सुरेन्स नायलाय, रिनिउ दं नामा फाग्ला। बिराद देखायनो नागिरो, मोनथिबाय? दायो गेमस्रि सिस्टारना बेनोसैमोन आरोना। दा बेबायदि जावलायबाय थानाया मोजां नङा। आंनि बायदिब्ला बेखौ स्टप खालामनांगौ। मानोना जोंहा गेमस्रि सिस्टारा बुजिखायो आरोना, सिगां जिबायदिमोन दा बेबायदि नंला बियो, गोबां मोजां जाबोबाय। सोरबा माबा मोनसे एदावबाबो बियो जेबो रिप्लाइ भिडिअ होला, जेबो क्लियारिफिकेसन भिडिअ होला, जोबोद बुजिनो गोरों जाबाय आरोना। दा बिसोरो ब्रादार लावदुम ना मा होनो, ओमफ्राय सिस्टार गेमस्रि मोना जोबोद बुजिनो गोरों जाबाय। दा बेफोरनि बागै एक रिप्लाइ गैला आरोना। गावबा मथे जि संसाराव जि जानांगौ बेखौ जाबोगासिनो। बिथांमोनाबो माने ब्लग बानायनानै गोबां बेबायदिनो मोजाङै रायजो जाबोगासिनो आरोना। दा बेनोसै आरोना। गाज्रि मोननांला रावबो, नैबे जास्ट आपडेटसो। माने मैया दाख्लैनिफ्राय माने बे भिडिअखौनो होफिनबाय थादों आरोना गोबाङा, बेनिखायनो आंबो होफिननाय जाबाय। जास्ट आपडेट होनाय जाबाय आरोना, बुजिनाय नङा होननानै। बेनोसै आरोना। दा जोङो नैबे क्लिपखौ नायलांनोसै। माने जोंहा ओरैबायदि गाज्रि लाइमोन ओंखारदों आरोना, बर' सेंग्रा सिख्ला। दा मा बुंनो, बिनि बागै आङो गोबां बाथ्रा बुंबोबाय, बुंनोनो बालायलांबाय आरोना। गोबां ओंखारबाय थायो, लाजिनाय गैया मानो गैया, मा बुंबावनो, नायलांदो। बेसेबां ओमफ्राय 5,000 हरगोन। खमद्रायो 5,000आ। मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय, बेलाय जामा जिया बुस्थुलाय जाम्बि, दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय। ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ? मा हमजानांगौ जाखो, दसेल'सो थांगोन दा, रुम दंखायो। नों मोनबानो जाबाय दा, बेलाय आरो मा जामा जिया बुस्थुलाय जाम्बि। बेसेबां ओमफ्राय 5,000 हरगोन। खमद्रायो 5,000आ। मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय, बेलाय जामा जिया बुस्थुलाय जाम्बि, दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय। ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ? नुबायना लोगोफोर, नोंथांमोना क्लिपाव जिबायदि
जोंनि बर' लाइमोनफोरा जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मा दंबावो माने लाजिनाय जेबो गैला आरोना दा गोबां बेबायदिनो भाइराल जालांगासिनो माने बिमा बिफा थासान्दियावबो बेबायदि जुदि जानो गोनांबा दा सोरखौ मा बुंबावनो जोंनि बर' सिख्लाफोरा ओरैबायदि फासायजायो गुबुन जाथिफोरजों जोंनि बर' हारिजों बारा फासायजाया बे गुबुन हारिजों फासायजायो माने जोंनि बर' सिख्लाफोरा एसे बुजिनांगौ आरोना माने गावनि देहा सोलेरनि थाखाय सोरनिबा गोसोखौ खावना लांगोन बेबायदि नङा दा जोंनि लाइमोनफोरा जेबो बुजिनो रोंला नोंथांमोननो आं क्लिपखौथ' ससे होनो हाखाबाय फुल भिडिअ दोङोमोन आं होजोबनाय जाला आरोना बिराद गाज्रि बेफोरखौ होनाबो लाब गैया आंनो सासे ब्रादारा शेयार खालामहरदो हरबाय थानांला आंनो बेफोरखौबो आं होबाय थानो बायो माने बेफोरबायदिखौ उपाय गैया आरोना होनोबो गोनां जायो गोबां जोंहा लाइमोनफोरा बेबायदिनो गाज्रि जालांबाय थैनो हमबाय माबानो हमबाय दा ओरैबायदि गोसो थोनायाव ओरैबायदि थगायजाजायो जोंनि बर' लाइमोनफोरा माने आं मोनसे बाथ्राखौ बुंग्रोनि गोसो थोनाया सोरनिबा देहानि थाखायसो मोजां मोननाय जायो नामा दा नोंखौ बयफ्रेन्डआ बुंहरगोन नोङो आंनो नोंनि देहा सोलेरखौ फट' खालामनानै हर एबा भिडिअ बानायनानै हर नङाबा आं नोंखौ ब्रेकआप खालामगोन दा जोंनि बर' लाइमोनफोरा बुजिया आरोना बे बाथ्राखौ बुंबा दा बयफ्रेन्डआ ब्रेकआप खालामगोन होननानै गावनि देहा सोलेरखौ लं थं खालामनानै फट' खालामना हरो आरोना जोबोद गाज्रि सिस्टारमोन बेबायदिखौ खालामनाङा गारना थांनो हो जुदि नोंनि देहा सोलेरखौ सोरबा बेबायदि बुङोबा आं नोंखौ मोजां मोना आं नोंखौ ब्रेकआप खालामगोन नोंनि देहा सोलेरखौ हराबा होननानै बे बाथ्राखौ जुदि बुङोबा बे मानसिया लं पटसो बे मानसिया जोबोद अन्थाइ बिखा जोबोद गाज्रि सिस्टारमोन नोंथांमोना एसे सान नोङो जुदि जिउआव मोजां संसार जानो लुगैदोंबा बेफोर मानसिनिफ्राय गोजान थानायानो मोजां दा जोंनि सिस्टारमोना बुजिया आरोना माने बेफोरबायदि बुंबानो आंखौ ब्रेकआप खालामगोन आं बेनि अनगा थांना थानो हाया होननानै माने गावनि देहा सोलेरखौनो हरनानैथ' बेफोरो मोजां रायजोबो जाया माने मोजां कापोल्सआवबो थाया रिलेसनशिपआवबो मोजां थाया माबायदि जायो मिथिबायना सानसे समावथ' नों रिलेसनशिपआव थाबाबो जेमान अनलायबाबो नांलाय खमलाया जायो दा बेनि गेजेरावनो नोंबो जुदि कन्ट्रल हायाबा बयफ्रेन्डआबो जुदि साननाय रोङाबा सानसे समायाव नोंनि बै कल रेकर्ड भाइरालखौनो एबा नोंनि सोलेरनि गाज्रि फट'खौनो बियो भाइराल खालामना होनो हागौ भाइराला ओरैनो जाया लोगोफोर दा जों फेसबुकफोराव जितु भाइराल नुबाय दोङो बे भाइराला ओरैनो जाया नों गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डजों नांलायनानै ब्रेकआप जाबासो बियो बयफ्रेन्डआ एबा गार्लफ्रेन्डआ नोंनि सोलेर देहाखौ बियो भाइराल खालामनो हागोन जे नोंखौ गासिबो नुजोबथों होननानै ससियेल मिडियायाव पाब्लिक्स बानायनो हागोन आरोना दा बियो मोजां नङाना दा नोंथांमोना बुजिखाबाय जे आं गोसो थोनायनि थाखाय बेफोरबायदि सोलेरखौ रावनोबो हरनाय जानाय नङा होननानै बेबायदि नोंथांमोना साननानै लानांगोन आरोना दा आं बुंनायाव सोरबा गाज्रि मोनदोंबा सरि लोगोफोर गासिबो कापोल्स थायो गासिबो रिलेसनशिपआव थायो नाथाय गासिबो बेबायदि नङा दै आं गासैखौबो बुङाखै जोंहा जिबायदि भाइराल जाना थांनाय बेफोर मानसिखौसो आं बुंदों आरोना दा गाज्रि मोननांगौ जेबो खोथा गैया लोगोफोर दा बेनोसै आरोना आङो बारा बाथ्रा बुंला नोंथांमोना बुजिदोंबा बुजिखा आङो नै सानदुं गोसायाव भिडिअ बानायनाय जादों आरोना कुवालिटिफोरखौ मोजां नुवासै आङो मबाइल गोदान लानो सानदोंमोन आरोना आइफन दा नोंथांमोननि अननायबा लानो हागौमोन नोंथांमोना गोबां सापर्ट खालामदों लोगोफोर नै आङो दा बेयावसो सायायाव एसे जिरायना दङ आरोना खानायफोराबो गोलाव जाबाय सिननांसिगोन ना दा बेनोसै लोगोफोर आङो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बारबो बारबाय थादों नालाय भिडिअखौ मोजां बेकग्राउन्डआव साउन्डखौ मोजां खोनाया दा बेनि थाखाय सरि आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जामारबाय थेंक इउ स' माच